Hello guys, गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरनाय थाबाय नोंथांमोना नायगासिनो दा साग्रिट ब्लग स' लोगोफोर मा होनो ओरैबायदि हाबा नांथावना दुखु नांथावना आरोना खौराङा स' नोंथांमोना फुल जोबजासे नायबानो नोंथांमोना मिथिजोबगोन मा होनो जोंनिया मा होनो जोंनिया एक्सट्रा इउटुबारनि माने चेनेला आरोना 1 लाखनिबो बारा साबस्क्राइबार दङमोन बिथांनि चेनेला एक्सट्रा इउटुबार होननानै नोंथांमोना सार्च खालामबा मिथिगोन आरो सार्च खालामबा माने दा मा होनो डिलिट खालामबाय नालाय स' माने इउटुब चेनेलाव बा इउटुबाव नुला आरोना बेखौ एक्सट्रा इउटुबारखौ एक्सट्रा माने गुबुन मोनसे आरो दा माने एक्सट्रा इउटुबार होननानै दोङो आरोना स' बेयावनो आपडेट लानानै फैगोन होननानै बुंदो आरोना स' बिथांनि जिथुनिखि फार्स्ट माने बिथांनि माने माबादोंमोन आरोना माने निउस आपडेट माबा माबि माने बिदिनो आपडेट होबाय थादोंमोन स' बे दा गैथ'ला आरोना एक्सट्रा इउटुबारा स' डिलिट खालामबाय स' बेखौ इउटुबनि माबानिफ्रायनो डिलिट खालामदो जानो हागौ आरोना लोगोफोर स' गोबां दुखु नांथावना स' बिथाङा माने भिडिअनि गेजेरजों एसे फोरमायदो ससेसो क्लिपखौ नोंथांमोना नायबानो मिथिगोन आं होनो हागोन नङा होमबा लोगोफोर स' माने ओरैबायदि खस्थ' खालामदोंमोन ओरैबायदि मा बुंनो नाजादोंमोन स' बिनि गेजेराव बिथांनि माने चेनेला बहुत ग्र' जादोंमोन मोजां आरो माने 1 लाखनिबो बारा साबस्क्राइबार दङमोन आरोना स' बे दा गैला डिलिट खालामबाय दा माने इउटुबाव सार्च खालामबाबो मोनखानाय नंला आरोना बे एक्सट्रा इउटुबार चेनेलखौ स' बहुत गरम दिनैबो सान्दुं नोंसोरो थेवबो आं बे भिडिअखौ बानायबाय आरोना लोगोफोर स' नोंथांमोना बे क्लिपखौ नाय नोंथांमोना मिथिगोन आरोना गुगोल माने चेनेला डिलिट जाबाय दे ओमफ्राय रिकभार खालामनो हांला गोबां दा जास्ट दसेल' जादों बे डिलिट जानाय आरोना गुगोल माने चेनेला डिलिट जाबाय दे ओमफ्राय रिकभार खालामनो हांला गोबां दा जास्ट दसेल' जादों बे डिलिट जानाय आरोना चेनेल